आं दायो मानामुनि खानो थांनो ओंखारदों ओमफ्राय थांसै आरोना ओमफ्राय आङो दायो प्लास्टिक नागिरदों प्लास्टिकआ मनाखौनो लांसै आरोना लोगोफोर आं मनायावनो खाना लाबोसिगोन आखाइजोंनो बुखुगोन आङो सेन्देल गानलायलालै नै लामाया जोंहानिया अमा बेदरजों जागोन जोंहा दिनै अमा बेदरजों अमा मेजेमजों जागोन आरो रावबो गैया हारसिंसो खादों आङो ओइयाव बिजावजालि दङ खाबाय थादो आं बेयाव गोदोर नुनायखाय खाबाय आरो खाना लानानै दा सिख्लाफोरा जि अरगोन आरो आंखौ खानो नाया आङो खालि सिख्लाया अरजायो आरो जि गाराय सिथर जाजोबगोन आंखौ दा खाना लानानै ओमफ्राय सिख्लाया जि अरसिगोनसो लोगोफोर नै लोगोफोर आं दायो खाखांबाय थांसै आरोना ओमफ्राय दायो न'आव थांबाय थांसै नै हाग्रायो नारायो मानामुनि औ थांनो सानखा नोङो गाननानै आंखौ नै मोनगोनबो देगारजोंनो गेव लोगोफोर आं दायो न' मोनफैबाय आथिं आखाइ सुनानै फिउ होलांसै आरोना बिफा फिसाला उन्दुबायसो दां